हेलो लोगोफोर दिनै प्रमद बर'नि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किपफुल नायबानो जाबाय माने ओरैबायदि प्रमद बर'आ सासे थगायसुला बर' जाथिखौ दंस' खालामग्रा बर' जाथिनि सिमांखौ बरबाद खालामग्रा क्राइटेरिया दङ होननानै कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामनानै बर' रायजो राजाफोरखौ थगायग्रा जेब्लासिम बड'लेण्ड मोना आं जिराया कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थागोन आलादा रायजो डिमान्डिं खालामबाय थागोन होननानै बुंदोंमोन बुंदोंना बुङाखै रायजो राजाफोर कमेन्ट बक्सआव लिरनानै हर आरो बयनोबो शेयार खालाम जाहाथे प्रमद बर'नि थगायनायखौ बयबो जोंनि रायजो राजाफ्रा बुजियो जेब्ला बड'लेण्ड मोनगोन अब्ला डाइरेक्टआव फुल स्टप होनानै सौरागुरि गामियाव आंनि गामिनि आनै आमाइमोन आंनि बिमा बिफाजों आं रायजो जागायगोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन फैयै फैयै फैनानै ग्रेजुवेलि जों नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि आन्दालन खालामनाय बे आन्दालना हाग्रामा महिलारि बिथांनि सिटखौ सेख'नाय बे सिदा खोथा दिनै फैयै फैयै फैनानै प्रुभ जाबाय जायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाफोरजों एभ्रिडे अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडियायाव बखिजादों क्रिटिसाइज खालामदों एबा खालामजादों दिनै नोंथाङा सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्टशिपआव थाबोनानै बर' रायजो राजाफोरखौ दि 11 बोसोर थगायदों बेखौ गोसोआव दंना प्रमद बर' बे फेरेंगा मोना गोसोआव दङना 17 बोसोर हाग्रामाखौ जाजोबदों जेबो मावाखै होनदों बिथांमोना उइथिन 17 इयार्सआव हिउज डेभेलपमेन्ट जादों बाव गोबां जौगानाय फैदों बाव हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि उइथिन 17 इयार्सआव जाख्लुजोबमारदोंमोनब्ला दिनैनि दिनाव बेबायदि जौगानायखौ जों नुनो मोननाय नङामोन लाजिनांगौ बेफोरबायदि खोथा बुंनो आननेसेसारि खोथा बुंनानै जेबो लाब गैया दिनै नोंथांमोना रायजो राजानि उन्नयननि खामानि मावनो एबा रायजो राजानि दुखु खस्थ'खौ इउपिपिएल सरकारा नायनानै थानो हाया होननानै बुंदोंमोन उइथिन 5 इयार्स 5 बोसोरनि गेजेराव बयबो समान मोन्थाय मोनगोन होननाया दिनै मा जाखो दिनै 3 बोसोर थांबाय नै 4 बोसोर जानोसै बाट स्टिल देयार इज नो सेन्स जेबो सोलायनाय गैया जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन बेबो गैया साख्रि होगोन होननाय बेबो गैया नाथाय मोनसे खोथाया मस्ट इम्परटेन्ट रायजोफोर नोंथांमोना खोनासं प्रमद बर'आ जेब्ला आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन बे टाइमाव प्रमद बर'आ बास खर'आव गाखोनानै ओरै 50 ओरै 50 ओरै अल बडि लिरनानै बड'लेण्ड लिरनानै ओरै खावलाय गंसे बड'लेण्ड लिरनानै डिभाइड आसाम 50-50 वी वान बड'लेण्ड नो रेस्ट आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सिमाङा मोगथां महर मोना अब्लासिम कन्टिनिउवासलि मुभमेन्ट खालामबाय थागोन होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय प्रमद बर'नि जि आन्दलन खालामनाय बे थगायनाय रायजो राजाफोरखौ गाव राजा जानो थाखायसो प्रमद बर'आ गाव राजा जानो थाखायसो बे आन्दलनखौ खालामदों नाथाय प्रमद बर'आ बर' जाथिनि जुदि गोजामसिन दाबिखौ एबा सासे गोख्रों दैदेनगिरिब्ला प्रमद बर'आ गेजेर ससेयावनो बेबायदि एकर्ड खालामनानै बर' हारिनि जि सिमां दंमोन बेखौ बेबायदि दंस' खालामनाय नङामोन बे सिदा खोथा नाथाय प्रमद बर'आ हाग्रामाखौ मोनसे टाइमाव बुंदोंमोन जेब्ला हाग्रामाया बिटिसिनि चिफमोन बे टाइमाव बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया क्राइटेरिया गैथ'वा जाथ'वा मोनथ'वा बड'लेण्ड गोबां टाइम नांबावगौ होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय बे टाइमाव हाग्रामा महिलारि बिथांखौ प्रमद बर' आरो आबसुनि मानसिफ्रा जोलैनि हांगार बिटिसिनि सासे चिफ जालायलायनानै इनकारेजमेन्ट खालामनांगौना बेबायदि बड'लेण्ड मोना क्राइटेरिया गैया होननानै बुंनांगौ होननानै प्रमद बर' आरो आबसुनि मानसिया बुंदोंमोन दिनै फैयै फैनानै आबसुनि मानसि प्रमद बर'मोनहा दिनै क्राइटेरिया गैया थामोनथा गैया सेन्ट्रेलाव जेबो बिथांखि गैया होननानै बिथांमोना दिनै मानो बुंखो गोदो हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंदोंमोन क्राइटेरिया एन्ड पलिसि गैथ'वा जाथ'वा मोनथ'वा होननानै बुंनायाव जोलैनि हांगार होननानै बुंदोंमोन फुथुला सावदोंमोन बास खर'आव गाखोनानै बक्स गिदिर दामै हाग्रामाखौ बखिदोंमोन दिनै नोंसिनि खुगानिफ्राय मानो बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै मानो बुंनो गोनां जाखो दिनैनि दिनाव सानदो रायजो राजाफोर
अब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरखौ माबायदि थगायखो आबसु आरो इउपिपिएलआ साननानै नायदो गोबां जोंनि बर' हारिया गोजौ लेभेलाव सौहैसिगौमोन गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडार्स केडार्सफोर जेसेबां दं बर' हारिनि माखासे मेंनो रोङि बिर जोहोलावफ्रा आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि नामाव मुंख्लं जालांबाय गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांनो गोनां जाबाय नाथाय नोंसोर बायदि जुदि गोख्रों दैदेनगिरि थानानै जेब्लायबो बर' जाथिनि खोथा बुङो बेबायदि खालामनाया गेजेर ससेयाव बर' हारिनि सिमांखौ दंस' खालामनाया लाजिथाव दिस इज भेरि आनफर्चुनेट ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जा दिनै क्राइटेरिया दङ होननानै मुभमेन्ट खालामबोबाय थादोंमोन दिनै मुभमेन्ट खालामनाय एबा आन्दलन खालामनायनि खोथाखौ बिथांमोना दिनै रायखांनो गोसो गैलिया मानो होनना बुङोब्ला बिथांमोना अलरेडि दिल्लीयाव लिरखाबायना रायजोफोर फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ सलुसन नाथाय लाजिबावा मैयाना दाखालि बुंदों इमप्लिमेन्टेसन जायाब्ला बिटिआर एकर्डनि जि दफायाव लिरनाय जि क्लज आबसुआ माने आन्दलन खालामफिनगोन जाहैदों मुभमेन्ट बुस्थुआखि इजिलि रायजोफोर सानसे साननैयावनो मुभमेन्ट खालामनानै आलादा रायजोखौ मोना बे सिदा खोथा इसिबां मोजां जोंहा नैबेबायदि गोजौ लेभेलाव सफैखाबायमोन मोजां आलोचना खालामलायनानै एकर्ड खालामोमोनब्ला बेबायदिथ' जानाय नङामोन ना बिटिसि एकर्डजों जेनेरेल एमनेस्टि मोनजोबदों बिलटिफ्रा नाथाय बिटिआर एकर्डजों मानो जेनेरेल एमनेस्टि मोननो हायाखै साननो गोनां बाथ्रा रायजोफोर दिस इज भेरि आनफर्चुनेट बिटिसिनिफ्राय पावारफुलसिन एकर्ड खालामनानै लाबोनानै जेनेरेल एमनेस्टि मोनलायै इनडिबिफ्राव गयि होमबा मानि थाखायथ' पिस एकर्ड मानोथो खालामखो माथो दोरखार दङमोन बिटिसिनिफ्राय पावारफुलसिन एकर्ड खालामबाय नै आबसुनि दैदेनगिरि लिडारफ्रा दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ सलुसन साइन खालामनानै बेजोंनो बर' हारिनि सिमाङा जोब्बाय होननानै बिथांमोना साइन खालामनानै फैदोंमोन नाथाय दिनै मा जाखो दिनै बिटिसिआवनो जेसेबां मर्यादा दङ बिटिआरआव बेबायदि गैया जेरैबायदि पावार एन्ड फांसन एभ्रिथिं दं बिटिआरआव बिदि गैया जुदि दङमोनब्ला बिथांमोना दिनैनि दिनाव इउटिलाइज खालामनो हागौमोन बे सिदा खोथा नाथाय रायजो राजाफोर मोनसे खोथाया भेरि इम्पर्टेन्ट गोसोआव ला बिथांमोना क्राइटेरिया गैया होननानै बुंनायनि गोदो हाग्रामाखौ बखिदों नाथाय दिनै गावसोरनो खुद क्राइटेरिया गैया होननानै बुंनो गोनां जाबाय दिनैनि दिनाव प्रमद बर'नि मुसुखाखौ सावदो दिनै मुसुखा बानायनानै सावदो प्रमद बर'नि आबसुनि दैदेनगिरिफ्रा मानि थाखाय क्राइटेरिया गैया गोदो आबसुआ एबा प्रमद बर'आ जेब्ला आन्दलन खालामदोंमोन बे टाइमाव बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया एन्ड पलिसि दङमोन नामा दिनै प्रमद बर'आ फैयै फैनानै सुक्ति खालामखांनायनि उनाव बिटिसिनि सासे CEM जाबाय बिनि उनाव मा बड'लेण्ड मोननायनि बिथांखिबो गैला क्राइटेरिया एन्ड पलिसिबो गैला नामा गोदो आबसुआ जेब्ला आन्दलन खालामदोंमोन बे टाइमाव क्राइटेरिया दङमोन नोंसोर जेब्ला आन्दलन खालामदोंमोन अब्ला क्राइटेरिया दंमोन नामा जेब्ला आबसुआ राजा लामा जथेदोंमोन बे टाइमाव क्राइटेरिया एन्ड पलिसि दङमोन नामा बिनि फिननायखौ प्रमद बर' दिपेन बर' आबसुनि दैदेनगिरिफोर रायजो राजाफोरनो बिनि सायाव ब्रडलि एक्सप्रेसन खालामनानै हो आरो रायजोफ्रा बयबो सांग्रां जा दिनै मारै बिथांमोना क्राइटेरिया गैया होनना मारै बुंनो हाखो साननो गोनां बाथ्रा बेखौ गुवारै रायजो राजाफ्रा साननाया मोजां स्टाडि खालाम बिथांमोना दिनै पलिटिक्स खालामनाया बारा जाबाय दिनै बिथांमोना गोदो बुंदोंमोन आरो दिनै मा बुंखो नोंथांमोना खोनाखाबाय आरो दिनै आं नोंथांमोननोबो खोन्थाबाय सेन्ट्रेल सरकारा जेब्लानो गोसो जायो अब्लानो आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ दाफुंनानै होनो हायो होननानै प्रमद बर' आरो आबसुनि दैदेनगिरि नेताफ्रा बुंदोंमोन दिनै फैयै फैनानै ग्रेजुवेलि दिनै बड'लेण्ड मोनासो होनना बुंबाय बिसोर क्राइटेरिया गैया होननानै दिनै जोलैनि हांगारा सोर हु इज दा जोलैनि हांगार दिनै सोर जाखो आबसुआनो बर' जाथिखौ फानबाय प्रमद बर'आनो फानबाय बेनो नामा नोंसिनि बर' जाथिनि मोजां खामानि मावग्राया साइन सुक्ति खालामखांनायनि उनाव इमप्लिमेन्ट जायाबा गोदानै आन्दलन खालामफिननो होनग्रा मुभमेन्ट खालामफिननो होनग्रा बेफोरखि मोनसे खोथा नालै बेफोर मोनसे मिनिंफुल खोथा नामा सुक्ति जाखांनायनि उनाव इमप्लिमेन्ट जायाबा आन्दलन खालामफिननो होननाय बेफोर मोनसे खोथा नामा इसिबांबा गिदिर सिमांखौ एकर्ड खालामनानै बरबाद खालामखांबाय रायजो राजाफोरनि जि एक्सपेक्ट दंमोन
जि सिमां मिजिं सुजुनाय दंमोन बेखौ बिटिआर रेकर्ड खालामनानैनो बरबाद खालामखाबाय अब्ला रायजो राजाफ्रा माब्रै नोंथांमोनखौ आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सापर्ट खालामगोन बेखौ साननानै नायग्रो बिथांमोना पलिटिक्स खालामदों बे सिदा खोथा रायजोफ्रा सांग्रां जानाया मोजां दिनैनि दिनाव बिथांमोनहा बर' जाथिनि जेबो मोजां खामानि मावाखै बे सिदा खोथा नाथाय हाग्रामाया जि खोथाखौ बुङो सैथो खोथाखौ बुङो बेखौ बयबो मोनथिगौ ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया मोजां लोगोफोर थेंक इउ स' माच